Khazima Ponaida live program. Come on, guys. 14th anniversary. Hi, Kerai. Hello. माने सार्भारा क्लियार नङा बिराद गला ओरै फकास खालामनानैसै गलाला जादों जासिगोन दे माबार वार्म अप दामना हो थाब थाबनो नाय बे जाहैबाय बैसुमतानि सारियालि लारि लारि उननि हालि लारि लारि उन लारि होनो खेराइ फुजा गासिबो आइजोफोर नङाबानो जाखाया नाय खालि आइजो नै बिसोर नायग्रा गामिनि नै बिसोरो जिरायग्रा लाइ जाम्बा हिरिफ्रा फिसा खैजिमा खनाय दालै खैजिमा खनाय माने बेयो खाजि मोदाय बिराद इम्पर्टेन्ट पार्ट बेयो खाजि मोदाय आं लाइभ होबाय सोरबाफोर माबा कमेंट हरब्ला अगर कोई यहाँ कमेंट होता है तो बाद में रिप्लाई दे देंगे ये बहुत अहम रोल है खजिमा बनाई खाजी मोदाय
जोब्बाय